बिराद गुसुलै गाइस नोंथांमोना मिन्थिखायो दिनैनि भिडिअ'थ' दामाखा गिबियावनो बरायग्रोबाय नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'आव जे दिनै ट्राइबेलफोरनि हा हुआ गुबुनारिफोरजों सेजाजोबसिगोन नामा ट्राइबेलफ्रा बेसेबां सिकिउरिटि आरो बिनि सायाव सोर इलिगेलि इनक्रुजमेन्ट जादों आरो सोरनि थाखाय सुबिदा जानो थांगासिनो दं आसाम गभर्नमेन्टआ मा इनिशिएटिभ लागोन ना जोंखौ फोजोबस्रांनो सिं सिं खायदा नायदों लोगोसे बिटिआर गभर्नमेन्टआ जों ट्राइबेलफोरखौ बासायनो हागोन ना हाया आरो हासेयावबो बिथांमोना मानो लेहेम जादों बे खोथाफोरखौ लानानै जोंनिनो मानगोनां सासे दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथां सारा मोजां खोथा बुंदों आरो दिनैनि भिडिअ'आव बेखौनो नोंथांमोना नुनो मोनगोन जों ट्राइबेलफ्रा ट्राइबेलफोरनि हायावनो जुदि होख्रां होसि खालामजायोब्ला आरो जोङो रैखाथि गैयाब्ला जोंनि थाखाय मा इनिशिएटिभ लानो गोनां दं जों ट्राइबेलफ्रा बेखौ थर्न थर्न मिथिनो मोनगोन जोबजासिम नायलांनानै कमेन्ट्स हरबानो जाबाय स' अब्ला बिथां दावराव देख्रेब नार्जारि सारा मा बुंदों गोख्रोङै बेखौ नायनानै लाग्रोदो 1947 आव दानाय बियो 5 डिसेम्बराव 1947 नि 5 डिसेम्बरनिफ्राय रावबो बे जायगायाव नन प्रोटेक्टेड क्लासनि मानसिया थानो मोना बे हायाव रावबो अधिकार गैया बे हाखौ बायनो मोना बे हाखौ फाननो मोना फानग्रायाबो दा गथिखे जों बेखौनो गुदि खालामनानै जोङो बिटिसिनि इएम रन्जित माने बसुमतारी बिथांखौ जोङो जावले जावले जों दरखास्त होदों बुंबोदों आरो जों बेल' नङा जों 2019 आवबो जोङो सिडलीनि जिल्ला खुंगिरि बिनि बिथोन बादियै जों बे मजाबारि गामिनि हायाव जे एनक्रचमेन्ट जादों गुबुन हारिया जे बे जायगायाव थाफैनानै बे जायगानि असे थागिबि फिसा बर'फ्रा जे हा हु गारनानै खारलांदों बिनि नायबिजिरनो थाखाय जोङो सिडलीनि मानव गेदेर डिपुटि कमिशनार बिथांखौ जोङो खावलायदों आरो बिथाङा नायबिजिरनानै तदन्त खालामनानै बे जायगायाव जे एनक्रचमेन्ट जादों बेखौ रोखा रोखा बुंदों आरो सोर एनक्रच खालामदों सोर फेमिलिया आरो अबे बर' फिसानि हाखौ सेनानै लादों बे बाथ्राखौ बिथांमोना लिस्ट होनानै बेखौ बिटिसिआव फरवार्ड खालामना हरदों नेसेसारि एक्सननि थाखाय जिहेतु हानि गोहोआ बिटिसिआवसो दा बिटिसिआ मावना होनांगौ दा 2019 आवनो बे प्रसेसा जाबाय थादों खिन्थु 2019 आव बे थांलाय फैलाय माने खाथा माने बिहरलायनाय डकुमेन्ट बिहरलायनाय बेयाव दिन थांदों ओमफ्राय नै दा गोदान सरकार फैबाय इउपिपिएलनि दैदेननायाव फुङाव बर'नि दैदेननायाव दा फेरेंगा बिथांनावबो जों फैगासिनो दं रायज्लायगासिनो दं इमिडियेट होखारनांगौ मानोना बे हाया बर'फोरनि हा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हा बे ट्राइबेल बेल्ट ब्लक हायाव गुबुनफ्रा खुनु दिन हा बायनो हाया बा फाननोबो हाया बा हा मोननो हाया दा बे हिसाबै बे जायगानि हाखौ दिनैसिमबो खुनु ट्रेन्सफार खालामालासे हानि नामजारि खालामालासे गुबुन जायगायाव थानो मोनै मानसि बे सेनानै लानानै दङ दा खाजोनाया बर'फ्रानो होगासिनो दं दासिमबो आप टु डेट पसिससिम बिथांमोना खाजोना होबाय हानि खाजोनाखौ दा बिथांमोननि नामावनो दासिमबो लेन्ड हल्डिं सार्टिफिकेट दं हानि खाजोना होनाय रेकर्ड डकुमेन्टस गासिबो दंजोबो दा बेखौ होखारनांगौ दं मानो होखाराखै दा बाथ्राया बेयाव जादों आयेना बुंदों जाय इलिगेलि एनक्रच खालामनानै दं दे शुड बि इफेक्टेड फरथुइट बिसोरखौ एखेबारे होखारनांगौ बाथ्रा बिसोर दं दा जों बेखौ हमगासिनो दं आरो दिनै 2019 आव आरोबाव अनारेबल हाइकर्टआ अर्डार होबावदों जे बेल्ट ब्लकआव इसिबां इलिगेल भाबै एनक्रच खालामनानै दं हाबनानै दं जिसिबां इलिगेल थानो मोननाय मानसि दं बेयाव बेफोरनिफ्राय होखारजोबनांगौ होननाय अर्डार मोनसे दङ दा बे अर्डारखौ मावफुंनांगौ दा जों बेखौसो बिटिसि सरकारखौ बुंगासिनो थादों जे होखारजोबदों गासिबो मानो होखाराखै दिनैसिमलाय हाइकर्टआबो जेराव अर्डार होबाय मानो होखाराखै आरो बे बिटिसि सरकारा सोरनि बिटिसि सरकारफ्रा जोंनिनो जोंनो गोबां जिउ दान होनानै गोबां माने भुगिनांनानै दिनै गोबां सेक्रिफाइस होनाव बे बिटिसि दानाय बे बिटिसि सरकारा गावनि बर' फिसानि जुदि मावनो हायाब्ला नों बे गोरिब गुन्द्रा बर' फिसानो मावनो हायाब्ला मानि थाखाय सरकार बिलाइ सोरनि सरकार बिलाइ जोङो बे अखल बे जों बे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ जों बुङाखै बिनि सिगांनि सरकार हाग्रामा सरकारावबो जों बुंदों आन्दलन खालामदों जोङो दा दिनै जों आन्दलन खालामनायनिफ्राय दिनै बे ट्राइबेल बेल्ट ब्लकनि जायनाखि जेंना इसु दा दिनै बे गोथां जानानै फैबाय नङाबा थैबायमोन बे रावबो मख'लामोन दा गोथां जाबाय बै समाव जों आन्दलन खालामदों बै समाव फाइल प्रसेस खालामदों बै समाव 2019 आवनो जोङो माने इभिक्सननि मोनसे फाइल स्टार्ट जादों खिन्थु माने इभिक्सनल' जायाखै दा दिनै बे फाइलानो दिनै बेयाव आरो दिनै बे थाबथागासिनो दं
दा दिनै फाइला फेरेंगा EM नाव दङ बिथांनाव दा बिथाङा दासिमबो होखाराखै दा गथिखे होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामदों आरो बिसोरखौ गोदानै अबाव दोनहैफिननाय मानाय बाथ्रा गैया जोंहा बिजों सोमोन्दो गैया बिसोर अबाव थाङो अबाव थाङा बे फिन बाथ्रा नोंसोर अमफ्राय फैया बे जायगायाव नोंसोर थांफिन थाखाय जोंहा हाफिननांगौ बाथ्रा गैया आरो दिनै नोङो दिनै दुखुआ बेनो जोंहा दिनै गावनि बर' फिसाफोरखौसो नोङो गोदाव सोराव होखारगासिनो दङ दिनै बबेबा माने माबायाव ग्रेजिं फिल्डआव दं होननानै बिसोर होखारनो हादों हाग्रा बंग्रा दं होननानै बे गोरिब गुन्द्राखौ होखारनो हादों बे गोरिब गुन्द्राखौ नों जुदि नायनो नङाब्ला नों मानोथो सरखार नों बे गोरिब गुन्द्राखौ नायनांगोन बे गोरिब गुन्द्रानो हा गैयि मानसिनो हा होनांगोन थाबैनो हो बेखौसो जों लुबैयो खिन्थु दिनै गावनि फिसाखौ होखारनानै दिनै मालायखौ आलासि बायदि माने दोनगासिनो दं जाहो लोंहो दोनगासिनो दं आरो दिनै बिसोरनो आरोबाव माने हा हु नागिरनानै फिनायनि बाथ्रा बुंगासिनो दं दा बेथ' खुनुदिन बे आयेनाव बे गैया आयेनावथ' बिदि होनाखै गथिखे आयेन हिसाबै होखारनांगौ जों बेखौ दाबि खालामो स' नुनो मोनबाय आसा खालामबाय नोंथांमोना कमेन्ट्सखौ हरदों स' एसेयावनो भिडिअखौ दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल